खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव माखासे गोनां खोथाफोर फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों बिश्वजित दैमारि बिथांखौ। बिथाङा फोरमायथिदों दि बिजेपि दोलोआ बिटिसि ओनसोलावबो समानै मर्यादाखौ होगासिनो दङ आरो बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौबो खौसे जानो थाखाय खावलायदोंमोन, नाथाय राजखान्थियाव जाय गोहो थायो बेसो गुरुत्वखौ मोनो। दिनैनि दिनाव बिपिएफआ गोहो दं, बिपिएफजों रायजोआ दङ, बेखायनो बिपिएफआ गुरुत्व दङ आरो रायजो राजाफ्रा जाय खामानि मावगोन बेजोंसो थागोन, नाथाय बिजेपिआ बेबादि जेबो गैया। आं सानो बिटिसिआव दा बिपिएफआ खामानिफोरखौ मोजाङै मावलांबाय थायोब्लानो गासिबो थिग जालांगोन आरो बिपिएफ दोलोखौ रायजो राजाफ्रा मदद होबाय थाब्लानो गोख्रों जागोन। दिनै बयबो रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिजों ओंखारनानै थाफायाब्ला अब्ला खामानिबो जानाय नङा आरो गोख्रोंबो खम जागोन। बेखायनो बयबो रायजो राजाफ्रा जयै थाफानांगौ, 5 बोसोराव बयबो जयै खामानि मावलांनांगौ। राजखान्थिया बाहेराव जनानै मोजां गाज्रिखौ बिजिरबाय थाब्ला जाया, बेखायनो जों जुदि जोंनि रिजनेल पार्टिखौ लाखिनांगौब्ला जों रिजनेल पार्टिजों बयबो बारसोमनानै मदद होनांगौ, नाथाय गोजानाव थानानैल' बुंबाय थाब्ला जानाय नङा। हाग्रामा महिलारि बिथाङा दायो 5 बोसोरनि उनाव फिन रायजो राजाफोरनि गेजेराव फोथायथिखौ लाबोफिननो हादों, जायनि थाखाय बिथाङा सा 28 काउन्सिलाव देरहानो हादों। बेखायनो जुदि फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारिखौ बयबो मदद खालामो अब्ला बिपिएफ नङाब्ला आसामनि राजखान्थियाव जेबो बाथ्राखौनो बिटिसिखौ गारनानै साननो हानाय नङा। बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोआ जायफोर बाथ्राफोरखौ फोरमायदों बेखौ रायजो राजाफ्रा गोनांथि गैया होननानै सानदों, बेनिखायनो बयबो बिपिएफनो भट होदों आरो बिजेपिनो भट होदों। इउपिपिएलनि मावथांखि स्किमनि बाथ्रा बुंनायाव रायजोफ्रा गोजोनाखै। इउपिपिएलनि 5 बोसोरनि खामानि मावनायखौबो रायजोफ्रा बिजिरदों, रायजोफोरनि नांगौ खामानिया बेसेबां जादों आरो जायाखै, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोनि सायाव रायजोफोरनि फोथायथिया गोमादों होननानै फोरमायथिदों बिश्वजित दैमारि बिथाङा। बर' बिजोङाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफ्रा बिजाबनि आंखालाव गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। बर' बिजोंनि गोबां फरायसालिफ्राव दासिमबो नांगौबादि बिजाब मोननो हायैया थारैनो फरायसाफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों। दासिमबो बिजाब मोनैखौ लानानै सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि बातासिपुर मिलन गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा सोरखारनिसिम खावलायहरदों जाहाथे बिजाबखौ थाबैनो मोननो हायो। फरायसाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला 10 थाखोनि सानखान्थि बिगियान बिजाबजों लोगोसे समाज बिगियान, जुग्राफि बेफोर बिजाबफोरखौ दासिमबो मोननो हायाखै। नाथाय स्कुलाव क्लास जानाया 1 दान खावसेयानो जाबाय, नाथाय दासिमबो बिजाबा सफैयाखै। बेनि अनगायैबो थाखो 9नि फरायसाफ्राबो सानखान्थिजों लोगोसे जुग्राफि आयदानि बिजाबखौ मोननो हायाखै। थांनाय बोसोरावबो फरायसाफ्रा जुग्राफि आयदानि बिजाबखौ मोननो हायाखै, जायनि जाहोनाव फरायसाफ्रा आनजादाव नांगौ बादियै फिथाइखौ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। बेखायनो फरायसुला फरायसुलिफोरनि इयुनखौ नोजोर होनानै जाहाथे आसाम सोरखारा थाबैनो बेनि जेंनाखौ सुफुंनानै होयो, बेनि थाखाय खावलायहरदों फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो एबसुनि मावथिफ्रा। बिधानसभा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनावनो बिजेपिनि लिडार शुभेन्दु अधिकारा सोनाब बंग'नि गिबि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि महरै मैया समायखिराखौ लाबाय। बिथांजों लोगोसे दिलीप दास, अग्निमित्रा पल, अशोक कीर्तनिया, खुदिराम टुडु आरो निशिश प्रमाणिक गासै सा 5 देरहासारनो हानाय दैदेनगिरिफ्राबो मन्थ्रि महरै गाव गावनि समायखिराखौ लायो। मैया कलकातायाव खुंजानाय मोनसे गेदेरथार हाबाफारिनि गेजेरजों गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि नुजाथिनायाव बे समायखिरा लानाय हाबाफारिया जानानै थाङो। मैयानि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, नखर मन्थ्रि अमित शाह आरो गं 21 रायजोनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे अन्ध्र प्रदेशनि गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुआबो बाहागो लादों। आसामाव 15 बोसोरसिम ड हिमन्त बिश्व शर्मानि सोरखार आरो बिटिसिआव 15 बोसोर बिपिएफ दोलोनि सोरखारा थागोन होननानै दाबि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मैया गसाइगावआव बिपिएफ दोलोनिफ्राय गोदानै एमएलए देरहासार जानाय सफाराम बसुमतारी आरो रुपम राय बिथांखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गावनि बिबुंथिनि गेजेरजों बिटिसिआव बिपिएफ दोलोनि 15 बोसोरसिम सोरखार थागोन आरो आसामाव 15 बोसोरसिम हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखारा थागोन रोखा होननानै फोरमायदों महिलारि बिथाङा आरो बिपिएफ दोलोनिफ्राय मन्थ्रि मोनाब्लाबो जेबो नङा होननानै रोखायै बुंथियो, मानोना बिटिसिनि जौगाखांनायाल' जानांगौ आरो बारायनांगौ होननानै बिबुंथि लाखियो हाग्रामा महिलारि बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।